बोरमाया साफा जाजोबखाबाय ब्रा गयखौहाय। हेल' गाइस, वेलकाम बेक टू द चैनल। रायजोफोर नोंथांमोनखौ बिराद गोबावनि उनाव दिनैसो चेनेलाव बरायबाय। आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। दा ओरैबायदि सान्दुं, अखाबो नागारबाय, बोथोरा ओरैबायदि मोजां, माइफ्राबो नै फ्राय ओंखारजोब्बाय, ओमफ्राय मोनखासिगोन, बारा गोबाव गैला। आरो आं जाय जायगायाव जुखाम गायदोंमोन ना, बेनोमोन नै। दा बेखौहाय हाखांनाय लोगो लोगोनो जुखामखौ लागायसिगोनलाय। ओरैबायदि गोबाव जाबायमोन, दिनैसो भिडिअ फैबाय। दा मा खालामनो, ओरैबायदि बिजि दंमोन आरो आंबो। दा ओरैबायदि बिजि दंमोन आंबो, ओंखायनो एसे आपडेटखौ होनो हायाखैमोन। दा टाइम जाबाय, रायजोफोर टाइम जाबाय। मानो होनबा माइ हानाय टाइम जाबाय आरो जुखाम गायनाय टाइम जासिगोनलाय आंनिया। ओमफ्रायथ' जि कमेन्टस नुदों, ओरैबायदि इन्टारेस्टेड मानसिफ्रा जुखाम गायनो देग्लाय। गायनांगौ गायनांगौ गायनांगौ। नोंथांमोना नै बेयावनो आङो जुखाम गायदोंमोन ना, माइआ नै बे माइ। ओमफ्राय माइआ जोंनिया मोनसिगोन। बे मोननाय लोगो लोगो थांनाय बारावथ' आं गोदानमोन ना, थांनाय बाराव बारा आइडिया गैयामोन, खममोन। ओमफ्राय देग्लाय बे माइखौ आङो गोजौ हाया, एकदम गाहायाव मिसिनो हागोन, होमबाथाय माने बरिया जागोन। आरो माइआ नै ओरैबायदि बरिया जादों, ओरैबायदि माइ जादों, नै नायनो हागोन। माने खोथाया जाहैबाय, बेवहाय जुखाम गायोबा अनेकथा हासार होनाय जायो नालाय, दा बेखायनो माइआ एसे मोजांसिन जादों आरो थांनाय बारनिफ्राय। जिबादि जानांगौ बेनिफ्राय बांसिन जादों आरो। दा नै बावनो गायदोंमोन आं, एबारबो गायगोन जुखामखौ, देग्लायबो गायगोन। दा बबे मासाव गायनांगौ बेखौ खोन्थागासिनो दं आङो। नैबे खाथि गासा सावदोंमोन दाखालि, बावहाय गोलैना थाबायगोन, गैला बारजों। दा नै माइआ हले जादों आरो। जोबोर गोबाव जाबायमोन रायजोफोर, माने आं भिडिअखौनो होनो हायाखै, खारन बिराद टाइमिंआ प्रब्लेम। दा मा खालामनो, साख्रिबो मावो नालाय, टाइमखौ बिथिं बिथिं मिलायनांगौ जायो। ओमफ्राय दा बे माइखौ आङो नैबे अक्ट'बर लास्ट उइकआवथ' हागोन ना हायलाथाय, दिनैथ' 20 तारिखआनो जासिगोन नै। दिनैथ' 20 तारिखआनो जाबाय, दा 10 दिननि गेजेरावथ' हाजानाय नङा। बाट फार्स्ट सप्ता नभेम्बराव हागोन। ओमफ्राय थांनाय बाराव आं गायदोंमोन जुखामखौहाय डिसेम्बरनि 13 ना मायावबा गायदोंमोन आं, ख्रिस्टमासनि सिगां सिगां गायदोंमोन। एसे लेट जादों। जुदि एडभान्स नोङो दिहुननो हायोबा थाब फाननो हायो। जुदि मार्च एप्रिलावहाय जुदि प्रडाक्टखौ दिहुननो हायोबा एसे दाम मोनो आरो। ओमफ्राय जुदि मेआवहाय दिहुननो हायोबा एसे अखाजों एसे जुजिनांगौ जायो। मानो होनबा अखा मोनबाय थाबा फिथाइ थायनाय समावहाय, बा फिथाइखौ फोनाय समाव अखा मोनबाय थायोबा एसे फिथाइया गाज्रि जानाय चान्स थायोथ'। थांनाय बाराव बिराद लस जादों माखासे मानसिफ्रा, खिन्थु आंहा एसे गोदानब्लाबो बारग'दों आरो, माने सोमब्र'आसै, एसे लाबबो थादों आङो। माने लोगो दा लोखि फुजा जोबनाय लोगो लोगो दिवालि फैसिगोनलाय, दिवालियाव मोजां रंजादोलाय। फेस्टिभेल अफ इन्डिया, नोंथांमोना देन्जार रंजाखासिगोन। दा मेन खोथाया बेनो आरो रायजोफोर, माने जुखामखौ आं देग्लाय गायबावखागोन गायनायालाय। दा खै बिगा गायगोन बेखौ डिसिसन लाथ'वाखै, बाट एसे आपग्रेड खालामसिगोन। थांनाय बाराव 11 बिगा, एसे बारा आरो 11 बिगा आं थांनाय बाराव गायदोंमोन। प्रफिटआ मोजाङै थादों। बाइकबो लाबाय आं, बुलेट लाबाय। बुलेटखौ दा खोन्थागोन नोंथांमोननो। बुलेटआथ' ओरैनो फैयो जुखाम गायोबा, कार मोनो कार। जुदि मोजाङै जुदि गायनो हायोबा कारनि दाम फैखायो आरो। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि ससे भिडिअआ, माने आङो बारा गोबाव खालामला भिडिअखौहाय, जास्ट इनफरमेसन होबाय आरो। जुखाम गायनो हायाव माइआ मोजां जायो, ओमफ्राय बेखौहाय नभेम्बराव गायनो हायोबा सबसे बेस्ट। मानो होनबा एडभान्स गायनो हायोबा मोजां आरो। दा नभेम्बराव गायनो हाबाथ' जोङो हमना ला 6 मासनि गेजेराव प्रडाक्टखौ मोनहैथारो, फार्स्ट A to Z। होमबा थांनाय बाराव 29 थाखा गाहाम जादोंमोन एडभान्स जुदि गायनो हायोबा। आरो सावफैनो मोनोना, माने दा जायनाखि अक्ट'बराव गायदों बिसोरो जानुवारियाव सावनानै फाननो मोनगोन आरो। होमबाथाय बिराद दाम जायो, माने 20 थाखा, थसेयावनो 20 थाखा गाहाम जायो। स' बेखायनो बेनोसै एक्सट्रा मानि, एक्सट्रा इनकाम। ओरैनो थास्लायस्लाय, हाया जोंना मेसेङाव लांदां जायोना, बांगालफोराथ' फुरा कमप्लिट जायो। दा जोंना लांदां दोनस्लायस्लाय गायनो हायोबा मोजां आरो मोनसे कमेन्ट्स फैबाय थायो जे बिगायाव बेसेबां थाङा। दा मोनसेल' खोथा, जुदि स्टार्टिंबा नोङो एकदम गोदान फ्रेस बा, आंथ' थांनाय बारा एकदम गोदानमोन ना, गायफेराखैमोन, खरसा बारा थांदों आरो। मानो होनबा थांनाय ओरैयाव थांदों, मेचिन बायनांबाय ना, मेचिन बायनांबाय, दै पाइप बायनांबाय, ओमफ्राय बरिंआथ' दंखायोमोन दंनायालाय, ओमफ्राय कारेन्ट तार बायनांबाय, बिदिनो गोबांथार बेरा बायनांबाय, नेट बायनांबाय। बावहाय खरसा आंना एसे बारा थांदों। बाट थांनाय बारनिया एबार सोलिजोब्बायना, खरसा खम जासिगोन आरो। ओमफ्राय 6,000निफ्राय 8,000आ थांखायो बिगायाव आरो। ओमफ्राय A to Z नोङो अभारअल लाम साम लायोबा
10,000खौनो लादो बिगायाव ओमफ्राय हमना ला 15 कुइन्टेल खालामनो हायोबा सानदो 30 थाखा खरि बेसेबां जायो